याव साननैसो सिगां जे जाथाय जालांबाय दाय गैयै सासे फिफा दाय गैयै सासे सुबुंखौ आसाम पुलिसा गावथारनानै रुंसारि जानो नांबाय आरो रुंसारि डिम्बिसर मोसाहारिनो दिनै आर्द सार्द गिबियाव रुंसारि डिम्बिसर मोसाहारिनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोनथों जायगा मोनथों इसरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै दोनथों। दिनै आर्द सार्द बे समाव जोङो डिम्बिसर मोसाहारिनि अनजालि बिसि मुस्रिमा मन्जु मोसाहारिया दुखु समाव जोङो फैनानै खबर लाफैदों। बर' हारिया जोङो बिराद अलखदाव दङ, बर' हारिया बिराद जोङो खैफोदाव दङ। जोङो सानफ्रामबो जिउ खुंनायाव जोंहा गोब्राब जानानै फैबाय। मा समाव बर' बिमानि मेगना मोदै गगोन, मा समाव बर' बिमानि गोरबोआ गावस्रागोन, मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन जों मालाबा बुंस' हाला। जोंनि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। जुदि आसि फिदिङोब्लानो जोंनि जिउखौ बिथांमोना फोजोबनो हायो आरो जायफोराबो दायनिगिरि मावबाय बिथांमोना दायनिगिरिफोरा साजाखौनो मोना। भारतआव आयेन दङ, नाथाय बे आयेना अकल माहाजोन आरो फैसा गोनांफोरनि थाखायल'। भारतनि आयेना पावारफुल एमएलए मन्त्रि मिनिस्टार आरो माहाजोन थाखोफोरनि थाखायल'। दुखुथिया न'खरनि थाखाय हाजिरा मावनानै जाग्रानि थाखाय बे आयेन नङा। जों जास्टिस बिदोंमोन बर' माहारिनि गेजेराव सम सम क'क्राझाराव, चिराङाव आरो उदालगुरियाव बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव माखासे सिकिउरिटि फर्सनि थाखाय बिथांमोननि थ्रुयै फेक इनकाउन्टार जाबाय थानायफोरनो जास्टिस होनो नांगौ होननानै। नाथाय जों जास्टिस मोनाखै। जास्टिस मोनैनि खारनानो जाहैबाय जों गोरिब, जोङो दुखुथिया, आयेनखौ बायनानैसो लानो नांगौ जाहैबाय। भारतनि बिफा महात्मा गान्धीया बुंदोंमोन भारतनि साफ्रोमबो माहाजोन गोरिब सब समान नोजोरजों नायनाय जागोन होननानै। नाथाय जाय भारतखौ खुंगासिनो दं, आसामखौ खुंगासिनो दं, बिथांमोनहा माहाजोनफोरखौ आलादा नोजोरजों आरो जोंबादि गोरिब गुन्द्राखौ आलादा नोजोरजों नायो। दिनै भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय। बेयाव जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अराय सम जों मन्जु मोसाहारिजों गसंफागोन। बे अकल मन्जु मोसाहारिनि खोथा नङा, डिम्बिसर मोसाहारिनि खोथा नङा। क'क्राझारावबो फेक एनकाउन्टार जाबाय, चिराङावबो जाबाय, उदालगुरियावबो जाबाय आरो फैबाय थानाय समाव नों आंजोंबो जागोन नामा बेखौ जोंहा गिख्रांथाव जानानै फैबाय। ओंखायनो जोंनि डिमान्डआ अराय सम जायफोरबो फेक एनकाउन्टाराव रुंसारि जालांबाय बिथांमोननि न'खराव कम्पेनसेसन फैसा होनो नांगौ। बिथांमोननि न'खराव थांनानै थानो थाखाय साख्रि मोननो नांगोन आरो जाय पुलिसफोरा दिनै दाय साजायनानै जोंखौ दाय गैयै सुबुंखौ गावथारबाय बे पुलिसफोरा साजा मोननो नांगौ। बे मोनथाम डिमान्डआ जोंनाव अराय सम थाबाय थागोन। दिनै आसामा मोनसे समाव बेबादि जागोन। केरेलाखौ मानि थाखाय मिथियो? केरेलाया बिराद इडुकेसन, बिराद सोलोंथाइ मोननायनि थाखाय। नाथाय आसामखौ मुलुगा बेबादि जुदि थांबाय थायोब्ला आसामखौ फेक इनकाउन्टारनि थाखायसो बुजिगोन। गुबुन गुबुन आमेरिका, गुबुन गुबुन हादोरखौ जौगानायनि थाखाय मिथियो। नाथाय आसाम रायजोखौ जुदि हिमन्त बिश्व शर्माया बेबादि खुंबाय थायोब्ला अयनाय खालामनायनि नोजोरजों बा फेक एनकाउन्टार खालामग्रा रायजो होननानैसो गुबुन गुबुन रायजोफ्रा बेखौ, गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरा बेखौ मिन्थिगोन। ओंखायनो जों दुखुथिया हारिजों जोंजों गेदेर गोलाव एमएलए मन्त्रि गैयाब्लाबो इसोरा जोंजों दङ। समाजाव सानैसो मोजां सानग्रा मानसिफोर दङ। बिनि थाखाय दिनै लोब लोब रुंसारि डिम्बिसर मोसाहारिनि आदर सार्दआव बे गामिनि रायजो राजाया मदद होफैदों, बे ओनसोलनि रायजो राजाया मदद होफैदों। समाजनि मोजां मोनग्रा, समाजनि मोजां लुबैग्रा, अयनायखौ नायनो हायै, अयनायखौ सैसोनो हायै जोंनि समाजावबो सुबुंफोर दङ। बर'नि जारिमिनखौ जुदि नायोब्ला जों नुगोन जे जोंहा गोबां समाव गोदो गोदायनिफ्रायनो जोंजों अयनाय जाबोबाय थादों, जोंजों दाय साजायनानै गावथारबोबाय थादों। दा धैज्यनिबो मोनसे सिमा दङ। दा जोङो धैज्यआव गैला। मानो होनोब्ला भारतनि आयेना साफ्रोमबो मानसिफोरखौ थांनानै थानाय मोन्थाय होदों। जे बे मानसिया थांनानै थानो मोननाय मोन्थाय मोननो नांगौ। भारत सरकारा बेखौ समान नोजोरजों नायनांगौ। नाथाय आसाम सरकारा जोंखौ मोजां समान नोजोरजों नायाखै। मानो होनोब्ला जोंनि हिउमेन राइट भायलेसन सम सम जाबोगासिनो दङ। दा हिउमेन राइट भायलेसन
जानायनि सायाव जोंनि गोरों गोराफ्रा खोथा बुंनो नांगोन जेला जोंनि हारिनि सायाव गोरों गोराफ्रा जुदि सिरि थायो पावारफुल मानसिफ्रा जुदि सिरि थायोब्ला गुबुन मानसिफ्रा जोंखौ नाख्रेबखागोन बे गुबुन मानसिफ्रा जोंखौ नाख्रेबखागोन ओंखायनो अलखद समाव पार्टी सुथि बाद दोन अलखद समाव माहाजोन गोरिब बाद दोन अलखद समाव गोजौ गाहाय बाद दोन अलखद समाव जों साफ्रोमजोंबो गसंफानो नांगोन अलखद समाव जों गसंफायोब्ला हारिया जुदि खौसेथि जायोब्ला जोंनि हारिनि सायाव रावबो अयनाय खालामनो जुजिनो हानाय नङा मानो होनबा जोंनि राजा महाराजाफोरजों गोदो जुजिनो थाखाय गुबुन राजाफ्रा गियोमोननो दा नाथाय आथिखालावसो जोंजों जुजिनो थाखाय गुबुनफ्रा गिला मानो होनब्ला जोंनि हारिनि गोलाव गेदेर लेखा गोरोंफ्रा जोंनि अयनाय खालामजानाय बर' बिमाफोरजों बेगन मोदै गबाय थानाय बिखा गावस्रानाय उन्दै बैसोआवनो फिसाय गावथार जानाय उन्दै बैसोआवनो बिफा गोमा जानाय बैफोरबादि दुखुथियाजों जोंनि गेदेर गोलावफ्रा जोंनि समाजाव गैया बिनि थाखाय जोंनि समाजाव बेबादि जाबाय थायो बेजों लोगोसे पावार एन्ड फांसन काउन्सिलाव जाय सालायदों बिथांमोना बे खोथाखौ मोजाङै मिन्थिगोन नाथाय जोंहा जिहेतु 6 सिडिउल हिसाबै मोनसे आलादा जोंहा मोनसे काउन्सिल दङ दा पावार एन्ड फांसना खमायनाय बारायनाय बेखौ लानानै जोंनि गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों दा नाथाय जोंहा जुदि पावारा जुदि खमायदोंब्ला बेखौ जोंनि थाखाय बे लस दङ दा ओंखायनो पुलिस पावारा आसलथे पुलिस पावारा मिलिटारिया हम मिनिस्टारनि आखायावसो थायो आसामनि पुलिसफोरा हम मिनिस्टारनि आखायाव दङ जेरै हम मिनिस्टार स्टेटनि हम मिनिस्टारा हिमन्त बिश्व शर्मा टटेलि एसपि टटेलि पुलिसा कन्ट्रल बाय हिमन्त बिश्व शर्मा हम मिनिस्टार हिमसेल्फ चिफ मिनिस्टार दा बिनि आखायावसो दङ दा ओंखायनो बिथाङा सब सीएमनि आन्दारावसो सोलिजोबो दा नोंथाङा जे सोंथि सोंनाय बिटिसिनिफ्राय पावार खमायदों नामा पावार बारायदों नामा दा बेखौ जोंनि गोबां सानसुमै दैदेनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय खोनाबाय थायो आरो बेखौ सम सम नुनोबो थाङो माखासे पावार एन्ड फांसनाव जोंनि डिसिफ्रा हस्तक्षेप खालामबाय नाथाय 6 सिडिउलनि मिनिङा बे नङा 6 सिडिउला गोग्लैसोनाय ओनसोलफोरनो बे मोनसे आयेन बाथि होनाय आरो बेयाव जों जेरै खुंथाय लुबैयो बे ओनसोलनि हारिया गोग्लैसोनाय बे ओनसोलनि हारिया डेभेलपमेन्ट खालामनो हानाय माखासे गोहो हरदों बेफोरबादिखौ जुदि हस्तक्षेप खालामोब्ला बे जोंनि सायाव अयनाय खालामनाय जागोन गोग्लैसोनाय हारिनि सायाव अयनाय खालामनाय बे सासे दाय गैयै सुबुंखौ गावथारखांनायनि उनाव गावथारग्राफोरखौ जि दाय साजाय मा होनो बिथांमोनखौ आयेन बादि साजा मोनोब्लाबो बे मालाबाबो जास्टिस मोननो हानाय नङा जिउ थांखांनायनि उनाव नों बोरै जास्टिस होनो हानो हाया जास्टिसखौ बेयो होनो हानाय नङा मानो होनबा दाय गैयैखौ गावथारबाय गावथारखांनायनि उनाव रावबो बेखौ जास्टिस होनो हानाय नङा नाथाय जों बुंदों नङा होमबा एसे नाहर नोंथांमोनहा दाय गैयैखौ गावथारबाय जोङो जिउनि बदलै जों जिउ बिफिनाखै बिथांमोननो जिउ सोनानै होथार जों बुङाखै जों बुंदों मानसि मावनो हानाय जे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा मावनो हानाय नोंथांमोना दाय गैयै मानसिखौ गावथारबाय अकल डिम्बिसरनि नङा गुबुन क'क्राझारावबो जादों चिराङावबो जादों दा ओंखायनो बे दाय गैयैखौ गावथारखांनायनि उनाव नोंथांमोना बिथांमोननि न'खराव सोलिनो थाखाय 3 फिसा दं बिनि गेजेराव सासे फिसालाया मेट्रिक परिखा होगोन बिथांमोननो कम्पेनसेसन फैसा हो होननानै आरो जाय पुलिसा दाय गैयैखौ साजायनानै दाय गोनां मा होनो दाय साजायनानै दाय गैयैखौ गावथारबाय थादों बे पुलिसफोरखौ साजा होनो नांगौ आयेन बादि होनदों दा नाथाय बेखौबो बिथांमोना होआखै बेनि उनाव जों बुंदों न'खरनि गार्जेना जेला गावथार जायो बे न'खरा सोलिनो थाखाय गोब्राब जायो बोरै ओंखाम मोनजागोन बोरै दै मोनलोंगोन ओंखायनो फरायनायफोरा नस्थ' जालाङो फिसाफोरनि ओंखायनो बे न'खराव सोरबा सासे उपजुक्तनो मानसिनो साख्रि हो बे मोनथामखौ जों बुंदों आरो बेखौ मावनो हायो जोंनि एमएलए मन्थ्रिफोरा नाथाय बिथांमोना मावाखै आरो बे आयेना बे खुनु पिकआप लायाखै आरो अकल बेल' नङा क'क्राझाराबो पिकआप लायाखै फेक एनकाउन्टार जाबाय थादों सम नाथाय जोङो हाइकर्ट सुप्रिम कर्टआव थांनानै केस होनाय जोंनि ओनसोलाव नांगौ बादि लुबैग्रा जोंनि न'खरफोरावबो थाखा फैसा आंखालनि थाखाय केस गेलेनो हायाखै नाथाय मोनसे समाव जागोन मोनसे समाव रायरायगोन मोनसे समाव साजा मोनगोन जाय पुलिसफोरा जोंखौ अयनाय भाबै गावथारदों बेफोरखौ साजा होग्रा सोरबा सासे ओंखारगोन लिड लागोन सानसे समावब्लाबो बिथांमोननि मेगननि मोदैनि बेसेना इसोरा बिथांमोनखौ अनहरगोन बेखौ जोंहा फोथायनाय दं सरकार प्रकाशननिफ्राय मन्जु मुसाहारिजों सावरायनाय बाथ्राया बिथांमोनहा जेबोखौनो होआखै आरो रावबो एमएलए मन्थ्रि फैनानै बाव नायफैयाखै ल' एन्ड अर्डारखौ जोंबो आयेनखौ जोङो भारतनि पियर नागरिक जों माब्लाबाबो बर' हारिया अनसुला बर' हारिया नम्र बर' हारिया दावरावखौ लुबैया बर' हारिया मा होनो बर'फ्रा माब्लाबाबो
मा होनो दाङाबाजिखौ लुबैया जों अनलायनायखौ लुबैयो गोजोन रायजो जानायखौ जों लुबैयो नाथाय ल' एन्ड अर्डार भारतनि आयेनखौ जों मानियो नाथाय जाय ल' एन्ड अर्डारनि खोथा बुङो पुलिसफोरा बिथांमोनासो जोंखौ जाय मानसिफ्रा जोंखौ नेनो नांगौ बिथांमोनासो जोंनो सिकिउरिटि होनांगौ बिथांमोनासो जोंनि जिउ सोलेरखौ दाउ अमाफोर बादि बाहायगासिनो दङ दाउ अमाफोर बादि बाहायगासिनो दं आसाम पुलिसा ओंखायनो जाय जोंखौ सिकिउरिटि होनांगौ बिथांमोना सिकिउरिटि होआखै ओंखायनो बिथांमोननि सायाव जोंहा गोब्राब फोथायनाय बिथांमोनखौ जोंहा गैला ओंखायनो जोंनि लाइफआ बेसेनानो गैला जोंनि हिउमेन राइटनि खोथाखौ बिथांमोना सानला ओंखायनो जोङो बिराद अलखद समाव दङ नाख्रेबजानाय समाव दङ मा समाव बर' बिमानि मेगननि मोदै गगोन मा समाव बर' बिमानि बिखाया गावगोन मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन मा समाव उन्दै बैसोआव बिफा थैजागोन खुनु जों बुंस' हाला जोंनि जिउआ जाहैबाय पुलिसनि आसियाव दं आसि फिदिंब्लानो बिथांमोना जोंनि जिउखौ गारना मा होनो फोजोबनो हागोन होदों साख्रि गैयै मानसि जोङो समाज खामानि मावनो मोजां मोनग्रा नाथाय रायजोआव माखासे अयनायखौ सैसोनो हायै अयनायखौ नायनो हायै मोजां मानसिफोर दङ बे मोजां मानसिफोरजों रायज्लायनानै जोंनि लोगोफोरजों जोङो एसे कालेक्ट खालामनानै डिम्बिसर मोसाहारिनि फिसाला उन्दैसिना मेट्रिक परिखा होदों बाबुआ बे मेट्रिक परिखाया रिजाल्टआ मोजां जाब्ला बिफा गैया होननानै कलेजाव फरायनायखौ गारनांनो नाङा बिफा गैया होननानै बिथाङा फरायनायखौ ज्राब गारनो नाङा जास्ट बिनि थाखाय जोङो 10,000 रां बिथांनि एकाउन्टआव बिथांनि बिमानि आखायाव होबाय बिथांनि बिमाया जाहाथे बिथांनि एकाउन्टआव जाहाथे सोनानै दोनो जाहाथे मेट्रिक रिजाल्ट होनायनि उनाव इसोरा मोजां खालामदों बिथांनि मेट्रिक परिखाया मोजां जाथों कलेजाव जाहाथे फरायनो हाथों आरो एसे बिजाब बायनो हायो बिनि थाखाय जों लोगोफोरनिफ्राय खांलायनानै 10,000 रां जों होफैदों बिथांनि न'खराव दा बिथाङा जाहाथे मोजां फरायनो हाथों जों बेखौल' जों आसा खालामो आरो समाजाव गोबां मोजां मानसिफोर दङ मोजां सानग्रा मानसिफोरबो दङ दा बिथांमोनहा फरायनायाव मोजां खालामलाङोब्ला आरोबाव साबसिन आरो अनग्रा ओंखारबावगोन जों बेखौ मिजिंथियो गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन